IPF ni Supremo Thaichangja NC Debrmani Busajak Boramgrang Juk Jointi Debrma Bobani Klaibe Samungno Khanyani Bagai Beskangni Chidok Shalmariwo Bidan Sabha Chongmariwo Patana Thangchongo IPF ni Ngai Prime Minister Narendra Modi bai Chongai Rizakha 26 Asrambari constituency wo Beskangni Chidok Shalmariwo Chongmariwo Patana ni Bagai Obahino Shaka Thaichangja NC Debrmani Busajak Jointi Debrma Bini Yakbaino Sipai Hawar Board Office ni 21 Office Nok Phyogai Rizakha Tini Sanjani Jorawo Jadi, madam ni to already asram bari work in the dating way. Je bus amani, buti na hamur to. Ani na hamur abono, janogon ni je काम हाया सामुं निबागे आं तंगनाय बन सुख दुखुनि लगे आं तंगनाय ओ समय कायसा आं मारिवो आं जिति दियाथु आमोलनि कक्से फियाबा आं जनगणनि लगे तंगनाय सुख दुखुनि लगे तंगनाय ओ एलाकानि साबि गनेनि साबते ताइ भारत सरकारनि जे इमां नुहुरमानि जे इमां तंगमानि गोबां मा प्रकल्प दङ आमरनो जों गाहाम गाय साखात मा खायनाय इंगा आसमानि को madam ke no demand tamo to no sunu je IPF ni bus amani demand to नायदि डिमान्ड को आंगरो साना थांगिया कांगि हिंगान काय आं तो फरक्सा केन्द्रनि माननीय प्रधानमन्त्रीनि आं कैंडिडेट बो माने चुइस खाइ रमा बो साइ रमा बाइसे जों तिनो और बासावो डिमान्ड तो गोबां मा दं IPF नि बो दङ BJP नि बो दङ गोबां मा सामनो दं madam माने नों IPF नि चंगजाक बायदे नों बसा ना DCP नि चंगजाक बसा आं कुनु पार्टी नि चंगजाक बाय बासाया आं साधारण बिहिनि आं साधारण नगो तंगनाय बरिसे आं भारतनि प्रधानमन्त्रीनि कायसा पद्मश्री एवार्ड रिजाकानि बाबुनो इंकाय बाबुनो तांगे एवार्ड रिजाकामो तनो जतनो साइमन आमते खुलुगि साना को गया जादिन बागै दफानि बागै बथेयासा जरते काम खाय थांका इंकाय बिनि जे नाहार मुंरक तंगमानि आबो चिनि माननीय प्रधानमन्त्री बनो सम्मान जानुगै पद्मश्री एवार्ड रेखा आमन बागै बिनि पद्मश्री एवार्ड रिमानि आमतेबो पिरजाते इंथो सारा तिपुरांतो सारा भारतवर्ष साइमाननि बागै बिनि नक नुखुनि फरक्सा जेसके पानो कैंडिडेट मारि नाय जेबो विधानसभा इलेक्शन आमन बागै से जों तिनि आं जयन्ती देबबर्मा बिनि परिबारनि गै तिनि आं इलेक्शन बाचाव आमो कोनो पार्टी नि बोया जे कोनो madam te se ni to ang YouTube ko ni social media ko no ka ang fursa je politician dia ni so tande ni tini ko sote an abhigata kari nunga da abhigata kari jang ni bar political nang fursa je batai na bagai na bahai ko saka political ne no busai fa na ang bacham ni omono tini jati dofani bagai taku bukurong ni bagai je suk mancha आउबो तो जतो किसो जतो बरक जनगण जतो सामु माने जेसा उन्नयन बागै मेरा मन नि तो अलरेडी आं सुगि आनि साइ सुंनाय तो नि गोबां IPF नि गोबां सुंनाय दङ politician फनो खनागदि आं फरक्सा जनगणनि नि बाबो अलरेडी IPF नि सुप्रिमो फाइदो बेलै सुप्रिमो दाउ जेटा तिबालेनि डिमान्ड को पर थै थांगा का हेदिबा सार इनसु ओंखाय दाबो सारान थांगाय बो एमकी तिब्रालेन नि डिमान्ड खाय नादि बरमुरा रो हाथाय कतर रो लेंटा फटो हेदिबा आबन तुइता दाबा आं सुमुं का आबन एने डिमान्ड त माबर आनि डिमान्ड तो थाव कुनु करे जनगणनि सामुं खायनाय बाहायकै आमन जेसा पार्टी फानों दंथो हा कोइला खाय जों तिनि जाति दफानि बागै जतन जनगणनि बागै से सामुं मा खायनाय आमो सान नागारमुं पार्टी हरो बर को गया पार्टी हरो कतर को गया जनगणनि दुख कष्टनि लगे आं तंनाय अमसानि ओ एलाकानि उन्नयन साबते आं सामुं खायनाय अमसानि टार्गेट अमसानि इमां आसम नख सुमुं का आबन बागै फायो दाइ थानाय 18 वो अलरेडी IPF तिबा बिजिबाय नयटा जाखा दाबो पासटा मु हायदिबा आबन बागै सो सुमुं फायो दा नरको तेपसे माने तामने फानकरिं थाङो दा थानसा तंमानि तेबो नरक सबाय तो IPF तिनि फाचिं IPF ति दुर्बल कोनो सबाय मानि ककरै खनागादि आमो जे प्रपनो जे इमां नाहारमानि आमो तो कुबै इंनाय नंनाय आमो जेसके पनो सकां जों आमो ताम सानाय काहामनि याप्रि पुखासला हम बि दङ नरक सालचायगे सालचा ओ आनि बाबुनि इमां नुंमानि आमो कुबै साखा तंनाय नंनाय नर आमो ताबौ नुंगिया फनो जुग जुगल फनो नुंलाय सालचा बुसलि सारमानि आमा हायनो सारमानि कलाया आमनि फलचों मानन माननाय दा कारण IPF तिनो गोबां आसा जरा करिखा नागा सानो